a stranger. Guys, may backup day ni. 1, 2, 3, let's go! Lamanya iri tadi kasri. Dia hello guys, good morning, welcome back again my YouTube channel. गिबि-गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायलायबाय। दिनै जोङो मोनसे जायगायाव थांनायदो नोंथांमोननि गेजेरावबो भिडिअ लाबोनो हायाखैमोन। दा जोङो लोगो सासे लोगो हमनानै ज'नो मोनसे जायगायाव थांनायदो दै। तो गाइस फाइनाली लोगोखौ लोगो मोनबाय, माने मार गोबावनि उनाव लोगो मोनदों जोङो। इथिंसो मोजां नुदों फायलाय। आफ्टर 2 years फोरनि उनाव लोगो मोनदों जोङो ना? जोङो 2 years जाबाय लोगो मोनाखै। जों हाई सेकेन्डारिनि फ्रेन्ड, जों खालिदा मोनसे बेन्च शेयार खालामलायोमोन। स' हटेलनि लोगो मोनबा गाहाम नांबाय। दिनै जोङो मोनसे जायगायाव थांनि वाटारफल आरो सान्दुंबो जोबोर होखादो, बरिया हेभि जागोन। ओमफ्राय जायखिजाया लामाया एक'लेन्ड रानि रडथिं आरो ना। दा आङो सेटआपखौ लगायना लानोसै, बुकिं खालामलांबाय थानोसै। इथिं आरो ब्र' सासे दंबावो, इथिं आरो आंदो फैफानाय नै दा थांबाय आनोसै। आंबो उखा फायनाय रखम जादों, बिसोरो सफायग्रोदो ना डाइरेक्ट आङो लाबोदिया। नै लामायानो जाहैबाय एयारपर्ट रानि रड, इथिं थांनांगौ। दाथ' आंथ' मोजाङै मोनथिला, थांबाय आनोसै। बारा गोजानबो गैखाला, वाटारफलखौ मोनखागोन धामाका नायथावना जायगाया। नोंथांमोनाबो नायलांबाय थादो। दाथ' जों थांगोना बाइकखौबो लांजागोन ना लांजाया मोनथिला। बाइकखौ लामा ससेयाव दोननानै थाबायनासो थांनांगोन 30 मिनिटसो, जुदि बाइकखौ लांजायाबा। अखा नाबाबो मोजां जागोन जोंनि थाखाय। दैयाव सोमब्रो भिडिअ लागोन दिनै। गाइस नै दा जोङो इथिं हाबलांनांगोन। लामाया इथिं माने मेन लामानिफ्राय इथिं हाबलांनांगौ आरो। भिउआ ओरैबादि समायना, हाजो गेजेराव, ओमफ्राय इथिंबो हाजो साइडआव ओरैबादि दाउब' बिरगासिनो आरो नै फोथाराव दाउब'आनो गोजा। वाव माने लामायाव बारा मानसिखौ लोगो मोनाखै जोङो। आगोलाव भिलेज मोनसे दं खोमा ओजा। गाइस साननैसोआव भिडिअखौ आङो थाब लाबोनो हायाखै, माने आंनाबो इथिं एसाइनमेन्ट हैनो आं कलेजाव थांदोंमोन। बेनि उनाव मैयासो आङो गुवाहाटि फैफिनदो। फर्म फिलआपबो जाबायदोंमोन, फर्म फिलआपबो खालामना फैखाबाय। बेनि उनाव नेक्स्ट 25 आव 4th सेमनि एग्जाम दं जोंना। दा आरो प्रेक्टिकेल एसाइनमेन्ट 4th सेमनि हरबाथ' आरो आङो बिजि जाबावगोन, बेखौ साबमिट खालामनो गोनां जायो। जेसे हायो आङो नोंथांमोननो थाब लाबोनो नाजाबाय हागोन, बिदिनो मोजां जायगा चुज खालामना। खिन्थु दैलि भ्लग बिदि हेगारना हायो, खिन्थु नोंथांमोननोबो एसे मोजां जायगा देखायना हायोबा मोजां नाङो गोसोखौ। जेनेबा दैलि भ्लग हेगारबाथ' इथिं थांनायफोरखौ आङो हदाय मट' भ्लगिं खालामना होनो हायो, खिन्थु आङो मोजां नाङा। नै दा आङो ओरैबादि मोजां नांदो बे जायगायाव फैनानै। नोंथांमोनाबो दा सम मोनोबा मालाबाफोर फैनानै नायफैनो हागोन। जोबोर समायना जायगा, जोंनि बे गुवाहाटीनि सेरावनो, जालुकबारिनिफ्राय बारा गोजानबो जाखाया। दासो नै आगोलावथ' जोङो जेबो न'फोर नुबोआखैनोखा। नैखिनि जायगायाव जोङो दा एसे बारबोबायनो। इयाव मादै सासेनाव सोंदोंमोन, आं आसरित जादों। बर' फेमिलि दङ आरोना बेखिनियावबो। दा जोङो थांबायानो माखिनियाव जोंबो कनफिउज जादों दा लामाखौ। गुगोल मेपाव नायनायसो फैदों ना,
आगोलाव माने गेट इदि लिरना दोननाय दोङोनो आरो इथिं थांनांगो होननानै बाइकखौबो ससे लांजायोनो जोंबो माने दा सोंनानै नैबेथिं हाबलांनांगोन दे लामाया एख' साइनबर्ड लिरनायबो गैया खिन्थु हाथि ओंखारो होनदों दे लकेलनिया जोङो सोंदोंमोन ना माथिं होनना वाटारफलखौ नैखिनिया लामाया अफ रड हाथि ओंखारो होनदों भगबाननि अननायाव हाथिखौ लोगो मोननाङा दे माने गोबां मानसि थांदों होनना खोन्थादो दा नायनोसै इखिनियाव नै दैसा मोनसे मोनदो दैया गिदिर जाबा खिन्थु लांनो हानाय नङा गारि थांनाय सिन दंखाजोबो आयु मा एसे जोंगोल गिलायनाय मोनलायदो हास्रि स्रि जायगालै बोरैबा बाइचान्स हाथिबो लोगो मोनोबाथ' जानाङा देसन बेबादि बाइचान्स लोगो मोनोबा गारनानै बयथ' खारगोन आङो आयु रावबोआनो गैया हाग्राबारि बेंगल स्रोम स्रोम मोनलायदोलै माने बेयाव दावरावबो खालामनो होआ दे बारा आगोल किसुमाननि भिडिअखौ नायदोंमोन भ्लग एगारनायफोरखौ स्रि स्रि फैना थांनो होदो आरो ओरैबायदि हाग्राबारि गिलायलायबाय आं माथो गारियानो लांजाला वाटारफला बेनो नामालै है हागोन लांनो रुको जरा सफर करो बरिया साबै मोजां हम आरो हे भगवान माबादि जायगायाव फैखोलै बिबौ जंगल में मंगल हो जाएगा इधर तो हाथी के साथ लोगोफोरा फैगोन ना फैयाखै नै गारि थांनाय सिन दोङो थांदो मानसिफोर आयौ दैसा फिसा फिसा मोनबाय आरो दैयाव आरो हाथिनि आगानबो दंजोबो दै लोंनो फैनाय नांथाबाय बिफां गैला सेस आयौ मार खस्थ' जों दा अखा हायैखायसो दै बारा गिदिर मोनाखै दैसा फिसा फिसा लोगो मोननाया हाव बाइक लांजाला लामाया नै माबादि गाइस आयौ बजरंबली बाइचान्स दै गिदिर जायोबा जोङो बाइकखौ मा खालामना लांगोन दे बाइकखौथ' लाबनाङा होनदोंमोन खिन्थु दा बोथोरा मोजां ना ओंखाय लाबथारनो बाय जोङो दावराव जायोना हाग्रा गेजेराव जुदि बाइक लाबोबा मा गाबदोलै मा बुस्थु गाबदो गाइस माइबा गाबदो नै मा गाबदो इयो आच्छा है जागाबदो माबा गाबदो स्रोम स्रोम ओंखार जिर' सेस इनिफ्राय बाइक लांनो हाला जोङो नै
गोथौद्राय ना नङाबा एसे थांबानो मोनखासिगोन बाइकखौ इयावनो पार्किं खालामबाय बया नोंबाय ना नोंबाय थांसै दा नै आंबो गोलोमजोब्बाय खैथाबा इफोरबादि गोथौ गोथौ दैसा फिसा फिसा बारनो गोनां जादों दंग एक्सपीरियंस कैसा लगा एक्सपीरियंस मजेदार है बट थोड़ा डर भी लग रहा है बिकॉज हम लोग को बहुत सारा ये हाथी का एलिफेंट का निशान दिख रहा है सो देखते आगे क्या होता है दा थाबाय थाबाय थांसै नायनोसै ओइ नै जोंना गासैबो बेसे थाबायबावनोलै गाइस ओइ नै नुदोंना इथिं माबादि नै खोमसिसिनो माबादि लामाया औवाबारि सिं सिं नोंथांमोनाबो भिडिअखौ जोबजासिम नाय आंनि गोसोआबो सान्ति मोनगोन जाहाथे सापर्ट होबानो जाबाय दै नोंथांमोना माने आंबोथ' दैलि भिडिअ लाबोनो हायाखै आं नैखौ माने टारगेट लाना दोंबायदोंमोन माने जों लोगो दांदो दिनै फैथारनाय जाबाय नै ओरैबादि दै बाज्रुमनि आवाजखौ ज्राव ज्राव खोनादों नोंथांमोनाबो फोरमायहरबानो जाबाय माबाफोर आंना गोरोन्थि जायोबा कमेन्टआव आंबो होमबासो नोंथांमोननिफ्राय सोलोंनो हागोन हालानो लोगोफोराबो ओरैबादि खोमसि गिथावना जायगा दा टाइमा खिन्थु 12फोरल' जादों दिनै फार्स्ट टाइम फैबाय आं बेफोरबादि जायगायाव रावबो गैया बे ओरैबादि निस्रय स्रय जायगा गाइस फाइनालि मोनफैबाय नोंथांमोनाथ' दै बाज्रुमनि साउन्डखौ खोनागासिनो 1 2 3 लेट्स गो वाटारफल जिखिनि साब्रै फैदो बेखिनियाल' आरोना ओमफ्राय वाटारफला जोबोद मोजाङानो दाबादियाव मानसि फैया खोमा खिन्थु जोंबो बारा गोबाव थाबाय हाया इयाव एसे गिथावना मोनबाय थादों जायगाखौ बेनो जाहैबाय Theopani वाटारफल ओरैबादि समायनाखा माने जों दा इयाव जिखिनि फैदो बेखिनिल' सिजन नङा खोमा खिन्थु गिथावना जायगाया जों दा एसे इयाव दुगैनानै थांसै जेसां हायो थाबनो जोङो दा दुगैनो रेडि जाबाय ड्रेसखौ चेन्ज खालामना लाबाय दुगैनो ना ड्रेस लाना फैखादोंमोन ड्रेस चेन्ज खालामबाय थादों ओरैबादि गुसु माने इयाव दै बाज्रुमनिफ्राय फ्रि गोलैनाया ओरैबादि गुसु मोनजोबो
जोबोर नायथावना जायगा वाटारफल टेवपानि वाटारफल बारा गोजान जाया गुवाहाटी जालुकबारिनिफ्राय नोंथांमोना फैना नायफैनो हागोन जालुकबारिनिफ्राय 30 किल'मिटारसो जागोन नोंथाङाबो ब्लगिं बानायनो हायो नोंथाङा फोरमायलाय आंनि नामा जुगल सरगियारि आंनि मोनसे इउटुब चेनेल दङ जुगल ट्रेभेलिं होनना रायजोफोरा जुदि मोजां मोनो आंनि चेनेलखौ नायबानो जाबाय थ' बिथांखौ नोंथांमोनाबो हाजासे सापर्ट होबानो जाबाय बिथाङा माने हिन्दीजों बांसिन बानायो टेग खालामनानै आङो स्क्रिनाव होनो हागोन जुगल ट्रेभेलिं थिननाय वाटारफलानो आरो जोबोर अखा हाबाय दे होमबा गाइस नोंथांमोनाबो आंखौ हाजासे सापर्ट होबानो जाबाय आंबो नोंथांमोननो मोजां मोजां कन्टेन्ट लाना भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन थ' दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायगोन बाय बाय गाइस बाय बाय 1 hour later. मा जाखो नै नायलाय अखा हानानै लामाया ओरैबादि गाज्रि दैयाबो मार गिदिर जाना बाइकआ अ गड जेबो जादिया आरो थिखां थिखां वाव जोंबो खस्थ'यै लाबोदो जेबो जादिया ना दे लासै लासै थांबायानोसै आग्रा नांथाजोब्बाय